रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर'। बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि। दिनै जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे सा6 एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जे सिबिआइ केस सुप्रिम कर्टआव। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, दिनैहाय एनडिएफबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि केडारफोर हमजादोंमोन दिनैहाय बिथांमोननि हियारिं दंमोन आरो बे सुप्रिम कर्टआव बे सुप्रिम कर्टनिफ्राय जोंहा मोनसे रिजाल्ट फैबाय। जाय सुबुङा बे सुप्रिम कर्टआव बा दिनैनि हियारिंआव थांदोंमोन बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो थारैनो बाथ्राखौ खोनानो मोनगोन आरो मा रिजाल्ट। रायजोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेवहाय जोंहा मोजां खबर फैदों ना गाज्रि खबर फैदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों फुल आपडेट मोननो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जा मानाव गेदेर एनडिएफबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो केडारफोर जोबथेसालियाव जोबजानानै दंमोन बिसोरनि दिनैहाय हियारिं दंमोन सुप्रिम कर्टआव। बिसोरनि माखासे रिजाल्ट फैबाय, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दिनै जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे सा6 एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जे सिबिआइ केस सुप्रिम कर्टआव हियारिं दङमोन, बियो दायो दिनैहाय फुल हियारिं जायाखिसै। गभर्नमेन्ट उकिला आरो 2 उइक सप्तानै टाइम बिबावबाय। हेलौ मानगोनां रायजो राजा लोगो नोंथांमोन, दिनैहाय नोंथांमोना थारैनो फुल आपडेटखौ खोनानो मोनबाय। आरो बेवहाय मा बुंखो दिनैहाय जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनो केडारफोर हमजाफादों बिसोरनि थाखाय सुप्रिम कर्टआ बा उकिला 2 उइक बिबावदों, सप्ता मोननै बिबावदों आरो सप्ता मोननैनि गेजेराव जोंहा बे हियारिंआ जाफिनगोन। दिनैहाय निस्सय बे हियारिंनि आपडेटआ बेखिनियानो। दिनै मोजांबो होनबो हाया गाज्रिबो होननो हाया, मानो होनोब्ला दिनैनि जे हियारिंमोन जे जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि सममोन बे हियारिंआ दिनै थाथ'बाय। निस्सय फैबाय थानाय सप्तायाव फैबाय थानाय हियारिंआव निस्सय जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै मिजिं खालामो। रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर'। बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि। जोंनि बर' माहारिनि थामोनथा रैखाथि आरो मोनथाय बेखौ एनश्योर खालामनो थाखायनो बिथाङा गावनि दिनैसिमनि जिउआव जोबोद गोब्राब खामानि मावबाय। बिथाङा जोबोद, जुदि बर' माहारिया दिनैनि थाखोसिम सफैदोंबा बेयाव रन्जन दैमारि सारहाबो गोबां बिहोमा दङ। बिनि थाखायनो जों बयबो लुबैयो जोंनि रन्जन दैमारि सारा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनांगौ। रायजो राजा नोंथांमोना फुल आपडेट नायनो गोसोब्ला एनिथिं एमजे इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय लोगोफोर। आरो जेसे हायो कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि गोसोनि बाथ्राखौ फोरमायहर, जाहाथे बैसोरबायदि